आलु ओमफ्राय नैबे ना आरोना दावराव थारैथिं दंफां हादो आरोना खाथियावनो ओंखाय दावराव खोनादों दावराव ना सान्दा नै ना सान्दा लोगोफोर दिनै आलुदो ना सान्दादो संगोन आरोना टेस्टी जागोन दिनै हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल गासैखौबो आंनि चैनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैबो आं मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आं दिनैबो मोनसे रेसिपि लानानै फैलायबाय आरोना दिनै आङोहाय आलुजों ना संनो नागिरदों लोगोफोर नाखौ माने आलुजों संगोन आरोना ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै दिनैनि आंनि आलुजों ना संनायखौबो नायलांदो आरोना लोगोफोर गोथाव जागोन ना जाया नायलांबाय थादो माबायदि संगोन आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै लोगोफोर आं आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय दायोहाय नै आं आलु लेमगासिनो आरोना ना सान्दाजों संगोन आरोना लोगोफोर ना सान्दाखौ जायै माने दस्रा लकेल नाखौ जानोनो बाग्रा जाबाय सु गोजानि थाखायनो नै ना सान्दा ओमफ्राय आलुखौबो लेमखांखांबाय आङो ना सान्दाखौनो साबसिन मोनजायो आरोना आं लोगोफोर मेजेमनो खिन्थु जोंहानिया नै ना सान्दाया लकेलसो आरोना लकेला बारा मेजेम थाया खिन्थु आं सालानिखौबो साबसिन मोनजायो आरोना दस्रा नानिख्रुइ ना सालानि सान्दा नाखौ गोथावसिन मोनजायो नै सुखांजोब्बाय आं नाखौहाय आलुखौबो सुखांखाबाय ओमफ्राय दायोहाय आङो एवफ्रामनोसै आरोना रेडि खालामबाय नै आलुखौबो सुखांबाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय अननानै जोबजासिम नै बानलु सामब्राम देनानै लानोसै रेडि खालामजोबना लाखानोसै आरोना नै बानलु सामब्रामखौ देनोसै थबसियावहाय टं टंनो नै सारायाव थाव होबाय थावाबो दुंबाय ओमफ्राय नै बानलु सामब्राम देबाय पियास हाखाबाय रेडि जाखाबाय ओमफ्राय दायोहाय आङो नाखौ एवफ्रामसै सारायाबो दुंखाबाय थावा नाखौ एवफ्रामखांबाय आरोना ओमफ्राय दायोहाय पियास सेरनोसै थावआवनो साथिया बोरै जोंब्लावदो केरासिना सिखांदो आरोना गोरलैदोंमोन अर लगायना ओमफ्राय नै जोंहानि ना गोराना मैया लाखिदोंमोन आरोना बायनानै फोरानदो फिथिख्रि गोजा नै फिसा अराव फोराननो सान्दुंआव मैया होखांबाय ओमफ्राय दायोहाय अरावहाय एसे मोदोमनायनि फोराननोसै रानबाय आरोना एसे अराव फुदुंनानै सोना दोननोसै थेमायाव
रुबाय आरोना आलुआ रुइबाय आं नाफ्रुबाय नै एसे लायदासिनो आलुखौ नाफ्रुजोबनोसै मानि दावराव नाफ्रुखांबाय आं आलुखौ ओमफ्राय दायो नाखौ होनोसै आलु झुल ना दसे गोबाव गोदौनोसै मोनबाय बे गोबाव गोदौबाय आरोना संख्रि सानायनोसै ओमफ्राय थिखांनोसै लोगोफोर मोनबाय माबा खालायलांबाय थिखांबाय आरोना आं ओंख्रिखौहाय मोनबाय लोगोफोर एथ' गरम आरोना ओंखाम इसिङाव एकदम अर खाथियाव थानोनो हाया मा गरमखा मोनबाय आंना ओंख्रिया ओंखामाबो मोनजोब्बाय ओमफ्राय नै निम्बु एरदो नागिरना फिसा थाइसे मोनदों आरोना माने दायो फिथाइयानो गैला खाबायबो थानाय जाबाय ओमफ्राय आरो जोबस्रिबाय आरोना ओमफ्राय बेखौ आङो जानो थाखाय नागिरनानै थाइसे फिसा मोनबाय ओंखामजों जानो गोथाव मोनो आरोना नै ओंख्रिया हायनोसै आरोना हायखाजोबना दोननोसै नै सनाफोर ओंखाम जाबाय जोंहा आंबो जानोसै आरोना आलु भाजा
नै लोगोफोर ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै नै गय जानोसै आरोना बुरैफोर बायदिनो गय जानायनि सिगांनो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो मोजां मोनदोंब्लाथाय लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना आं दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन लोगोफोर बाय बाय आरो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय गय जानोसै गया माबासो आरोना सुपारिसो न'निनो गोबां जाखायो आं एसे एनैया थोआ आरोना एकदम गोबां खुगा बुंजासै